Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय चेनेल। टट' गाखोफैबाय आरोना आंनि लामायावहाय ओमफ्राय आं दा थांगासिनो क'क्राझार राजमेला फिल्डआवहाय माने ट्रेड फेयार जादों नालाय बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो आङो ओमफ्राय नायनोसै मा मा लानाय जायो। नै आङो दा रेलगेटजों बारस'फैबाय ओमफ्राय ओरै दैलि मार्केटजोंहाय थांसै आरो आङो लोगोआबो दंफैखायोनो आंखौ नेगासिनो। नै मोनफैबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दा नै बे गेट जाहैबाय ट्रेड फेयारनि क'क्राझार ट्रेड फेयार गांलाब गांथाब गानदोबाल नोंनिया देरसिन नांगोन बाया आरो नायो माने बायलाबाया बाया एसे एसे हरनायलाय माने अभी अगली बार आए टाइगार जायो 550 नो नै फिक्स प्राइस बिथिनासो 550 दिनैनो लास्टनो माने लास्ट माने सोरबा सोरबा थांगोन आरो आसाराबो नै गोथाव गोथावथार जानोसो लुबैलायबाय आंहा मोननायनि टाइम एक्वा सेन्देला मुथिफ्राबो नै मोजां मोजांथार जानो लानोसै आरोना आङो बेनिफ्राय मोनसे माखौबा मोनसे दा आङो नै बासिगासिनो माखौ लानो जादों जिखुनु लानोसै आरो आङो बै माबाखौबो मोजां बेलाय बिदिखौबो लांजायो जोंना न'आनो नहीं चाहिए गुड लक तो चाहिए ना ये है ये लकी पैसे के टच में रखते हैं पैसे में बरकत रहता है कोई ना कोई अच्छा खबर मिलता है रुका और फंसा हुआ कार्य बनता है 100 का है मेरे 3 पीस है तीनों को एक साथ में रख रायनो हरदो लेथ्रा नुवा बे जेबो नुवा ओरैनो खानाय सिनो माबा खाना फैनाय स्रा फ्राव फ्राव जाखादों खर' लोबनो फैनाय मोजां नुथारदों मोजां मोजां नुदों आरो माने बेहाबो नै गोथोम बुद्धनि मोजां मोजां नुथारोना लानोथ' लुबैयो गोसोआ मा बुंबावनो बुंथ'ला आं दे बेबो 300 नैबे बिसो एखे गोजा दां गासिबो फिक्स प्राइस गासिबो 300 फाथ्ला फाथ्लाखौसो मोजां मोनो ना जोंनो आं पेन्ट सिथ्रिजों फुवार मबाय खागोनसो जा मोजां मोजां नै पेन्टिंफ्रा बाबा गणेशनि पेन्टिं
सनानि बायदिनो जोबथारोहाय जोंनियानो ओमफ्राय सनानिखौ गाना आयौ दासो अन होदों नालाय आङो ससेलाय औ दासो अन होदों नाखै दा आराम ओमफ्राय बायबावबाय नोंना मबाइला होदोंमोन नामा स्क्रिना माबाया स्क्रिन दङ मा होनोमोनलाय टेम्पारा ग्लासा माबायदि मोनखो लायनानैसो मोजां लांफैनो हागोन दे मोजांथार गुरैनो माराबा सिनि दंफां मोजांथारसो सावल' जानायनि ना सिनि दंफाङा मोजां जाया जों दाबा बानायनो रोङा जों बानायनोबा ना रोङाहाय भाजिनिखौ आं जानला मोनलाथार बयखौथ' सिम्पोल ना बैसोरबो बेनो बेसे हो बेनो बेसे ना ए आसान बिथिं दङ आं बेहायसो माबासो औ बैखौनो दं नै उन्दैफोर गेलेग्राबो दङ जायो दाखालि बेयाव नङामोन बैयावसोमोन ए बोथोर बोबाय खोमा बेयावबा गेजेर नालाय अहाय ए थांसै ना बेरायहैया जाबाय नालाय माइथ' रायोबा है मोखां मोजां नङाबा लालाबायनांगौ नै जोंहा लण्डनाव फैदों लण्डनाव